बे समाव मोनसे ब्रेकिं निउज जाबख्रिसे अखा हानाय समावनो हरखाब लामा गेजेराव गंसे ट्राकआ बेलथायदों। नंगौ, नैबे नुनाय ट्राक गारिया दिनै मोनाबिलि समाव अखा हाबाय थानाय समावनो हरखाब लामा गेजेराव बेलथायदों। बे जाथाया चिरां जिल्लानि सापागुरियाव नुजाथिदों होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनाय बादिब्ला ट्राकआ सापागुरिनिफ्राय आमटेका फारसे थांगासिनो दंमोन। दिनै मोनाबिलि समाव अखा बार सारअन्थाइ गोग्लैनाय समावनो बे जाथाया नुजाथिदों। बे जाथायाव सुबुंनि जोखोम जानाय जायै दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। नाथाय जाथाया जोबोरैनो गिथावना। नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे ट्राक गारिया हरखाब लामा गेजेराव बेलथायदों।